हांसो आं गस्ला गोलाव गाननानैसो फैनो नागिरदोंमोन आरो मा 3000 गस्ला नैबे आंनि खानायखौबो गोबा जालांजोब्बाय दा थारमाने मावजिया होनदों 3000ल'सो बाव 3000 बावसो इखौनो 3000ल'सो नांगौ 3000 बावसो 3000ल'सो नो वा फैसा गोनां ना मा नंदे Ao mà pháp liền wow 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 जोंहानि माइ नायनो थांनो नागिरदों जों लोगोफोर आइ नै बिथिं खाथियावनो लोमजोब्बाय माइ नायनो लोगोफोर माइ लोमजोब्बाय ना बरिया जादों बिसमुखिया बे बिसमुखिया जोंहाना सरन दे लोगोफोर आं नैबे हाखौ 20000आव बन्द' लादों आरो माहाजोन जाबाय नामा ओरै गिदिंलाय मा इसानासो मालाय बरिया जादों मोनसिगोनानो एसे गंगायबो नांदों जादों मोनसिगोन नैबे गोलाव ओंखारनाय मा माइ बिसमुखियासो दांलै मा माइबा लक्षी दङ नामा लक्षी जोंखौ बुंदा लक्षीया गेजेर मा जादों आंनि गाखिजोबनाय आइथिंथिंजाय अमासो ना मानसिसो इलाय मानो हाबाखै आरो इयाव नायबाव बाखै बिदिनो थेब्र'दों बाखै बहाबो जाना इनियावबो आं गानदों अमाया थाबायजोब्बाय अमाया थाबायजोब्बाय नोंलाय थाबायनो गांथारदो अमाया थाबायजोब्बाय नै गाग्लिजोब्बाय मानसि आयौ इसानियासो दासो ओंखारदो बरिया जाखादों इसोरना अमाया गाग्लिदो लोगोफोर बे जाहोनो हाया 2 बिगाबो नंद्राय आरो 1.5 बिगा जागोन नामा 1.5 बिगा दं आरो 2 बिगा जानो एसेल'सो खम अमाया गाग्लिजोब्बाय जोंहानि माइखौ जि अन्थाव बाथावनो ओंखारनो गोनां माइखौ सेस खालामजोब्बाय जासाबदों एसे बासोन माने माबा र' बेलेग माइया रज'देरदों आरो मोनसे बेलेग माइ रज'देरदों मोनसे बै बायसमुथियासो गारलानाया स्वर्न लता जागोन माइखौलाय ने राबा रेगाव बुंगोन जायाखै नामा जथेस्थ' जादों आरो एसेबांबो जाद्रायाखै थारमाने लोगोफोर गायनाय समाव जोबोद खस्थ'यै गायो नै अमाफोरा गाग्लिलाङो दुखु नांगोन ना एसे एफा खस्थ' गायनानै बिदि गाग्लिजाबाय माइयाबो जाद्रायाखै माइ दांनायावनो माइयाबो जाद्रायाखै एसे नांबावगौमोन आरो मारनाय जादों होनब्ला बिसानासै बरिया जादों रेगाव जादों गामि हा फिसा याव खैथा लादोंलै 10 थाखाल'सो जागोन दखं बेखौ देलायनायल' मबाइल लानायलाय डिजिटेल लानो हामदो दे दिरुंखौ माइ होबावनांगौ नै मोनसे जाबावगौमोन होमबानो माइ गोजौ जासिनगौमोन मा हाब्रु नांबाय बिमाया पासटाय गैया माइखौ नायखांना फैबाय जों माइखौ थांलायनोसै दा न'आव थांबाय बुज्रावनोसै आरो ए सांजादों नै र' नागिरदो दैयाव साम' थब्ल'नो नागिरदो सामजादों जाहानि हांसो लोगोफोर इमान गोजानाव फैयो मासे गोमाबाय बा देनजार थब्ल'खायो दे ने गोथौआव हाब्रुआव एरदो खावला फैयो दे नै आइलाय मोनजादिया ओइ माथियाव थांफादों मोनजादिया साम' मोनजानायखाय थब्ल'नो फैबाय थायो बिसोर नै सेंग्रा सिख्लाबा बिदि जिरायबानो थिग दाय जायो लोगोफोर दा जों नैबे साइनबर्ड थानाय रावबो जेबो बुंनो हाया रावबो जेबो होनो हाया आरोखि
बिराद मोजां जिरायबाय था फिदिंना लानो हाया माथो सोरगिदिं अरे फिदिंनानो मोखांखौसो फिदिंदो जायगाखौ फिदिंब्रा मोजां नालाय